सासेया खारलांनानै बाल्थिं मोजां लायबाय दुरुं गिदिर लाबाय बाल्थिंखौ खानानै गोजौनिफ्राय जेब्ला दुरुंखौ हरो बाल्थिंखौ बेखौ बुंबाय नै बाल्थिंआ नोंनो हरबाय नों बाव जिरायदो दानो बे गथ'आ सानबाय वाव बाल्थिंआ गोजौनिफ्राय फैबाय बे बाल्थिंआव जिरायब्लानो आंखौ बोखोसिगोन जोबनायाव बियो बाल्थिंआव जिरायबाय साथाम साब्रैजों बोखांनानै दंफां बोखांबाय प्रेज द लर्ड हालेलुया नै अनजाग्राफोर बासायजानाया बोरै फैदों बासायजानाया हा गाहायनिफ्राय फैयाखै बासायजानाया गोजौनिफ्रायसो फैदों जेरै दैखराव गब्र'नाय मानसिया गाहायनिफ्राय जेबो खालामनो हायाखै जेब्ला गोजौनिफ्राय बाल्थिं हरो अब्लासो बियो बाल्थिंआव गाखोना फैनो हादों अनजाग्राफोर जिसु ख्रिस्ट'आ नैबे हाखराव गब्र'नानै थानाय इसोर गैयि जायगायाव जोनोम जानाय इसोर गैयि जायगायावहाय जिसु ख्रिस्ट'आ फैनानै बे इसोर गैयि जायगायाव फैनानै बियो स्रां होफैबाय गाव थैबाय फब जाबाय आरो सिखांफिनबाय नोंथांमोननि टिमाव बेखौनो होनदों जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिनबाय सिखांफिनामोनब्ला जों खृष्टान जानाय जेबो लाब गैयामोन दिनै सिखांफिनबाय एक्सकिउज मी प्रेज द लर्ड दायो माबायदि जाखो गोजौनिफ्राय फैबाय माबोरै बोखांगोन अननानै नबजित can you please pick up and bring him to share ओरैनिफ्राय नै गाखोबोसै आं हेल्प लानोसै आरोखि दा नै जों दहाय होनबाय दा बाल्थिंखौ गोजौनिफ्राय हरना बोखांदों जिसु ख्रिस्ट'आ फैनानै मानसिखौ माबोरै बोखांदों बेखौ नायनो बाबु नों ओरै हरसाय आखाया अबे नोंखौ थिखांगोन दि बामजादि प्रेज द लर्ड ओमफ्राय बामनानै नैबो लाबोसाय नैबो जिरायहो आमेन जों बेखौ महाय मोनो आं ओरैनो दिन्थियाखै कलसियानि 1:13 फरायलाय बर'आव फटाफट सम गैया कलसियानि कलसिया 1:13 आङो बे समाव जिसु ख्रिस्ट'नाव फैगोन अननानै बयबो मोजां खोनासं बाइबेल लायिफोर बियो जोंखौ खोमसि बोलोनिफ्राय बोखांनानै गावनि अनजाग्रा बिसा हौवानि रायजोआव दोनस्लायबाय बिनियावनो जोंहा बायख'जानाय बे जाबाय पापफोरखौ नागारजानाय दङ आमेन प्रेज द लर्ड हालेलुया मा होनदों बेयाव नै खोनासंदो बियो माने जिसुखौ होनदों बियो इसोर बियो जोंखौ खोमसिनि बोलोनिफ्राय बोखांनानै स्राङाव बियो लाबोबाय जे जायगायावनोखि जिसु ख्रिस्ट' थायो आरो बेहायनो गहोजानाय दं पाप होनाय गैले प्रेज द लर्ड हालेलुया बेनिखायनो अनजाग्राफोर नैबे जायगाखौ आं रायलायनो गोसो गैया खारन जों बेयाव गैखाले सोरखौबा सोरबाया जोंखौबो नागिरफैला सयथाना मोनखाले खारन जों बेयाव गैले बेनिखायनो अनजाग्राफोर दिनै जों जेखौ गनायनानै लादों जोनोमनिफ्रायनो जों पाप मानसि मानिया पाप येस मानसि मानिया पापमोन नाथाय 2000 बोसोरनि सिगां जिसुआ जेब्ला बे खोमसि जायगायाव थैफैबा बे दिननिफ्राय जों आरो पापमाव गैले बे दिननिफ्राय जों आरो खोमसियाव गैले बे दिननिफ्राय जों आरो पापनि बोलोजों बन्दियाव लाजानाय गैले प्रेज द लर्ड हालेलुया जों बयबो बुंनो हालेलुया ना सोरबा नोंथांमोननि गेजेराव दंबावो नामा आं दाबो बेयाव दं होननानै जुदि दासिमबो नोंथाङा बेयाव दं होननानै गावखौ सानदोंब्ला थारमाने नों दाबो जिसुखौ थैनानै सिखांफिनबाय होननानै फोथायनो हायाखै खोनासं 2000 बोसोरनि सिगां जिसुआ थैदों बे समाव जों रावबो जोनोमानो गैया थैखांबाय सिखांफिनबायबो जों जोनोमानो जायाखै बिदिब्ला बोरै जों फोथायनानै बासायजाखो आंहा सासे गथ' मोनबावनांगौब्ला जोनोमानो जायाखै खालमासि जोनोम जागोन बे गथ'आ जिसु थैनायखौबो नुवाखै बिनि जोनोमनि सिगां जिसुआ थैदों खिन्थु आं बेखौ बुंगोन ओइ बाबु नों फोथायदोल' नों बासायजाबाय जिसुआ नोंखौ बासायबाय माब्रैनि खारन नों जे जायगायाव जोनोम जादोंमोन बे जायगायाव आरो नों गैले जोंनि जायगाया दायो स्राङाव जे जायगायाव इसोर थायो अनजाग्राफोर
जों गासैबो खृष्टान नखर जों खृष्टान फेमिलि खृष्टाननि बिसा बिसौफ्रा जों बैयाव गैले नाथाय जों नैबो दंसै आं दा बेखौसो रायलायनोसै अनजायग्राफोर दा बिदिब्ला बेयाव थानाय खृष्टान नखर खृष्टानफोरनि दायित्वआ दिनैहाय मा बुजिखाबाय दा दाबो सोरबा जुदि बाव गावखौ दं होननानै बुङोब्ला नों जुदि खृष्टानब्ला नोंनि दायित्वआ बेनो थांनानै बेखौ बुङो ओइ बाबु बा ओइ बिनानाव बा ओइ आदा आदै नोंबो गैलेब्रा मानो दाबो फोथाया नोंलाय जिसुआ फैनानै बिनिफ्राय बोखांखाबाय नों बेखौ फोथायब्लानो मोनो बिनि थाखाय नों मावनाङा जेबो बिनि थाखाय नियम गैया बिनि थाखाय माबा मोनसे मानिनाय गैया नाथाय फोथायब्लानो नोंनि जायगाया बेयाव जाबाय प्रेज द लर्ड हालेलुया बियो मोनसे ओरैबायदि आङो सानसेखालि बङाइनिफ्राय फैनानै हाखु दाखु माने बे मबाइलखौहाय फैनानै हाखु दाखु गोलोमनायखाय ज्राब मोनसे जायगायाव दोनदों गोग्लैहांनानै दाने आं दुगैहैबाय उनावहाय दुगैखांनाय लोगो लोगो आं गोसोखांबाय हाब आंनो मबाइल नांगौ फन हरथारनांगौ फैना नायफैला आं दोननाय जायगायाव मबाइला गैया ओमफ्राय दाने मा नागिरदों होननानै आंनि हिन्जाव होनबा है आं मबाइलखौ दोनदोंमोन माथो गैया बे होनबाय नों इदि दोनलाबायला जायो गोलैला बायगोन ना बेनिखायनो आं बे जायगाखौ दोनस्लायदों नै ओरैसो बिनि मिनिङा मा मिथिबाय बर'आव बेखौ दोनस्लायनाय होनो खोमसिनिफ्राय स्राङाव आफा इसोरा जिसुनि थैनायनि गेजेरजों बिनि सिखांफिननायजों जोंखौ बियो खोमसिनिफ्राय स्राङाव दोनस्लायखाबाय इसोरा दिनै स्राङाव माबा मोनसे जादों जलदब खोमसिनिफ्राय आरो स्राङाव आरो माबा मोनसे भुल मावदों जलदब खोमसियाव इदि दोनो ने गैया जुदि सोरबाया स्रां माबा मोनसे गोरोन्थि मावदों पाप मावदों बिराद गिदिर इसोरनि सिगाङाव दाय मावदों आरो बे गिर्जा हाबाखै प्रार्थना खालामा इसोरखौ आराधना खालामाब्ला बिनि फोथायनाया गरबर दं बेयाव थागासेम बियो मा जागोन मानसिया खिन्थु बेयाव मोदोम जिउ आरो आत्मा बासायजाब्लाबो नोङो बेयाव दं नैबेनायाव मानसि हिसाबै मोदोमावहाय बडि सोल एन्ड स्पिरिट होनना बुंदों दा बे बडि सोल एन्ड स्पिरिट बडि सोल मोदोमाव आत्माबो थायो आरो बे सोलाव मा थायो विल पावार होनदों इन्टेलेक्सुवेल एन्ड बडि थारमाने मा जायो अनजाग्राफोर खोनासंदो बेयाव जों बयबो दंसै दाने जोंनि साननाय हनाया बे गोथार जिउआ जोंखौ बोखांना लाबोबाय गोथां जिउ जों मोनबाय बे गोथां जिउजों जोंनि बे गोसोखौ जोंनि बे सोलेरखौ जोंनि बे मोदोमखौ बे गोथार जिउनि बायदि दैदेननांसिगौ नाथाय गोसोआ बिराद दस्रा गोसो जायो मोदोमनि लुबैनायाव मानायाव गोसो जायो होनना बुंदों ओमफ्राय बेवहाय समाव बे आत्माजों गोथार आत्मा जोंनाव जे गोथां जिउ मोनबाय बेजों आरो मानसिनि गोसोजों खमलायो होनना बुंदों मानसिनि गोसोआ लोगो लोगो माइन्डआव फैयो दा बे माइन्डआ साननाय दं बे साननायानो आलदा साननाय होनो खिन्थु बेखौ नों जेब्ला बाइबेलाव फैबाय बेखौ सिदा खालामनोला बाइबेलाव फैनानै नों बुंनांगौ हे आं बिदि नंलेथ' आं थैलेथ' नाथाय सैताना फैनानै नोंनि ब्रेनाव नोंनि इन्टेलेक्सुवेलाव नोंनि गोसोखौ बियो बाहेरानिफ्राय थाना एम्पावार खालामनो हागौ इदिसोरा इदि खालामब्रा बिदिसोरा होननानै खिन्थु नों बेखौ थिग लामाजों नों लाबोनोला बाइबेलाव थांनांगोन बाइबेलासो नोंनो उत्तर होगोन नों सोर बेनिखायनो जेब्ला जिसुखौ मोदोमाव 100 जिसुआ जेब्ला मानसि आरो इसोरमोन बे समाव मारुबारि फोथार गोरानाव सैताना बेखौ खेबथाम परीक्षा खालामदों प्रेज द लर्ड उन्दुबाय नामा नोंसो उन्दुयोला आं फोजोबनोसै माने सैतानाबो जिसुखौ परीक्षा लाफैदों खनथाम परीक्षा लादों बयबो मिथिगौ दा ओमफ्राय बे खनथामाव जिसुआ माबायदि उत्तर होदों मिथिगौ हे बाइबेलाव लिरनाय दं मानसिया रुटिजोंल' थांना थानो हाया इसोरनि बाथ्रा नांगौ जेनलायबाय दानो थांलायबाय है नोङो नोंनि इसोरखौल' खुलुम नों रावखौबो दा खुलुम बाइबेलाव लिरनाय दं बेयावबो जेनलायबाय जोबनायाव लास्टआव मा जाबाय बाइबेलाव लिरनाय दं नोङो नोंनि इसोरखौ गोसो मोदोमजों खुलुम नों बेखौ परीक्षा लानो मोना खनथामाव सैताना खारदों बेनिखायनो अनजाग्राफोर जेब्लानोखि नों बेनिफ्राय गावखौ स्राङाव फैबाय होननानै सानदों
नों बिसासि जाबाय बासायजानायखौ नों मोनबाय नों गोदानै फोथायबाय दायो बे स्रां जायगायाव थानानै गोथां जायगायाव थानानै नोङो नोंनि बाइबेलनि बाथ्रा इसोरनि बाइबेलनि बाथ्राखौ नों बेयाव लानांगौ बेयाव लानानै नों जेब्ला थांनानै थागोन होमब्ला नों रावजोंबो गुलुं होजानाय नङा जोंनि फोथायनाया बाइबेलाव रोदा सुनांगौ बे रोदाया जेब्ला गोथौ सुगोन खुनु बारहुंखाया बेखौ बुखारना लांनो हानाय नङा प्रेज द लर्ड नोंथांमोना दा दंफां बारि खाथियाव दं जेब्ला बन दानो थांगोन बबेबा दंफांखौ नुगोन दालायल' ख्रेम बायना गुदिया थं दं बबेबा दंफांखौ नुगोन गुलुंगासिनो खेबसे रोदा रोदा सोनानै थांदों ओमफ्राय बबेबा दंफाङा बिलाइ मोनसेबो सिराखै थं थं दं माने मा रोदा थौलेया बियो गुलुंगोन आलथुवायो गोथौ रोदा थांनाया बेखौ गुलुं होनो हायालाबो बारा सिमब्रिनानै बिजौ सिफायनो हागौ दालाइ सिफायनो हागौ खिन्थु जेब्ला अखा हानानै बोथोरा सोमजिगोन बे समाव बोथोराव मार्च एप्रिलाव बियो अखा मोननानै रोदोमफिनगोन मानो रोदोमगोन खारन बिनि बिफाङा रोदाया गोथौ थांदों सायाव बियो दालाइफ्रा बायलाबायनो हागौ नाथाय बियो रोदाया गोथौ थांनायखाय बियो दिनैहाय गाजालि मा होनो रज'फिननो हादों ओमफ्राय बबेबा दंफाङा गोथौ थांनानै दालायाबो गोख्रोंखाय बेखौ सिफायनो हायाखै अनजाग्राफोर खोनासंदो बे मोनथाम दंफांनि होननाया जों बयबो बिश्वासिफोर अनेक समाव दहाय आं दाउखायानो दावराय जाबाय होननाया बेयाव दंखासै बियो फोथायखाबाय बासायजाखाबाय दाने संसाराव रायजो जानाय समावनो बियो मा सानबाय आं मोजांसैमोनलै BLC बिसप फैनानै प्रसार होनानै फोथायबायमोनलै गिर्जा हाबबायमोनलै एकदम सोरगोआव थांनायसै मोनखाबायमोन गैले मास मोनसेनि उनावनो सेस आं पापसो मावफ्लांबाय आंलाय महाय सोरगोआव थांबावनाय उदायले आं होनना सानदों थारमाने बियो नोंनि साननायसो खिन्थु इसोरा नोंखौ जि खालामदों नों बे जायगायाव नुखायो नों बेखौ फोथाय लागि दा फोथाय नोंथांमोननि गेजेराव सोरबाया सान बिसपा बोरै बुंखोब्रा होननानै अब्लाबो जों फोथाया जानो हागौ खिन्थु आफा इसोरनि बासायनाया हले बैयाव जोबखाबाय नों बेयाव दंखायो दायो बेयाव नों जुदि गिर्जाबो हाबो प्रार्थनाबो खालामो आफा इसोर नों फैब्लानो आं बासायजाखानायसोबो होनो ओमफ्राय दानिसै गावखौहाय पापिबो होनो थारमाने बेयाव फैनानै गावखौहाय पापि बायदि एक्टिं खालामनो थाखाय माने दाउखाया दावरायनि गां सुनानै गावखौहाय दावराय जानो सेस्था खालामदों नङा अनजाग्राफोर जिसुनि जोंनि थाखाय कालभारि क्रुसाव फैनाया खेबसेल' आरो बिनि थांखांफिननायजों जों दिनै बासायजाबाय बेनिखायनो अनजाग्राफोर गाबोननि दिनाव आङो लांखो जानायनि सोमोन्दै बुंगोन रेपसार बे रेपसारनि समाव बैयाव थानायफ्रा मा जागोन बेयाव थानायफ्रा मा जागोन बेखौ जों गाबोन मिथिगोन दानिया बेयाव उन्दै जाहैबाय ख्रिस्टियान रेसपन्सिबिलिटि नोंथांमोन जों बयबो दायो नैबे स्रांनि जायगायाव थानानै जों ख्रिस्टियाननि न'खर दाबाय नों माब्रै रोदा सुगोन डिउट्रनमी अन्नानै बर'आ डिउट्रनमीयाव फैनि जों माब्रै रोदा सुगोन बेनिखायनो आफा इसोरा जेब्लानोखि मिसर देशनिफ्राय इजराइलफोरखौ दैखोबोदोंमोन मिसरनि गेजेरजों अर्थात मसेसनि गेजेरजों बे इजराइलनि न'खरफोरखौ आफा इसोरा माब्रैहाय नों सासे इजराइल जिहुदी इसोरनि न'खर बायदि नों थानांगौ बेखौहाय बाइबेलाव फोरोंदों रोखा रोखा दिनै अनजाग्राफोर जोंबो दिनै बासायजानाय जायगायाव फैबाय ख्रिस्टियान न'खर जाबाय जों ख्रिस्टियान न'खराव दिनै जोंनि ख्रिस्टियान न'खरनि बिमा बिफानि दायित्वफ्रा मा बे डिउट्रनमीनि चैप्टार 6 बेयाव अन्नानै आं आसामिसाव फरायनोसै अन्नानै खोनासंदो नै बेयाव তোমালোকে যি দেশ অধিকার চলাবলৈ পাৰ হৈ যাবা সেই দেশত তুমি আৰু তোমাৰ পৰ নাতি অতিক্ৰমে তোমাৰ জীৱনৰ সকলো কালত তোমাৰ ঈশ্বৰ জিহুৱালৈ ভয় কৰি মই তোমাক দিয়া তেওঁৰ আটাই বিধি আৰু আজ্ঞা যেন পালন কৰা আৰু তোমালোকৰ আয়ু যেন দীঘল হয় অনজাग्राफोर नैबेयाव रायजो जाफैबाय स्राङाव इसोर थानायाव फैबाय बेयाव सफैनाय मानसिया इसोरनि बाथ्रा बायदि फोथायनानै नों थाबायोब्ला नों गोबाव जोरगोन
आंनि न'आव दायो सासे करियान दं बोराय बेसेबां बोसोर इयो मिथिगौ 82 बोसोर सोरबा 82 बोसोरबो दं नामा 80 82 बोसोर रावबो गैया जोंनो 82 बोसोर जाबायला बर'आ बिसिनाव उन्दुयो होननानै खिनाय हासुनाय बिसिनाव जायो बे करियाना 82 बोसोर बिनि थफ्लाखौ आं दाबो थिखोनो हाया 10 बोसोरनि बिसा लानानै बियो आसामाव फैदों थफ्लाया बेसेबांबा गिदिर बानानै जं जं आंनि सिगां सिगां थाबायो बिसोरो मा फोथायो मिथिगौ इसोरा ओंखारदों गोबाव बोसोर जोरगोन आं 120 बोसोर जोरगोन होननानै बे करियाना बुङो प्रेज द लर्ड हालेलुया बाइबेला बुंदों जेब्ला जों इसोरनि बाथ्रा बायदि फोथायनानै जों जोंनि न'खरखौ दागोन जोंनि फिसाफोरखौ दागोन जों थाबायगोन बे समाव गोबाव बोसोर जोरगोन गोबाव बोसोर जों जोरगोन संसारावबो नों गोबाव रायजो मोनजागोन आरो बेनि उनावबो नोङो जुग जुग बोसोर आफा इसोरजों रायजो मोनजानो थांगासिनो दं प्रेज द लर्ड बेनिफ्राय देरसिन आरो बे सासेफोरनि थाखाय मा नांगौ दिनै बे झारबारि एरिया फरेस्ट भिलेजाव थानानै नोंथां आरो आंजों माबायदि जिबन खाथायदों गोबां मानसिफ्रा सानदों जिसुखौ मोनगोनांब्ला आफा इसोर आं झारबारि हाग्राबारियाव थानो बाबाय जानाय लोंनाय थिग गैया न' थिग गैया दै थिग गैया कारेन्ट थिग गैया नों फैब्ला थाब थांथारसिगौ